गाँव में शादी है दोस्तों मैं यही शेयर करूँगी गाँव का शादी लोगोफोर गामिनि हाबा आरो दोनो ओमफ्राय दा नै बेलासि सानडे जाबाय नालाय सानडेनि बेलासियाव आरो खैना दराखौ थुखैनायदो खैनाखौबो मानो थुखैनायदो होनोब्ला खैनाखौ माने लाबखाना दोननाय आरो लोगोफोर लाभ मेरेज नालाय ओमफ्राय दराया लाखाना फैनाय ओमफ्राय दा इयाव थुखैनानै हाबा दाननायदो आरो लोगोफोर दिनै ओमफ्राय गाबोन जानाय लोंनाय दिनै दा नै बेलासि जाबायनोखा खैना दराखौ थुखैनाय इखौनो आं एसे शेयार खालामदों लोगोफोर भिडिअआ साननैनि दिन्थिगोन आरो आङो दिनै सानसे ओमफ्राय गाबोनबो जानाय लोंनायखौ मा दिन्थिलांनो हायो लोगोफोर बिदिब्ला नायलांबानो जाबाय खैना दरा आरो मिटा कला थुखैनायदो दा बेनिफ्राय बे जाबाय दरानि बिमा आरो मासे दरानि लोगोफोर इ दरानि बिमा दाना थुखैनो लाहार खालामबाय बिबोनां जायो आरो लोगोफोर जोंफोरबो ओमफ्राय दा नै बिबाजै जानायफोरा थुखैनो थाखाय लाहार फाहार खालामबाय थादों Ơi, thì mana itu? Nih bisa biar lagi bol, hinjau gwdan masuk di grup ah. Ini sangat dikemarin mungkin. Nih memang kelai jagung. Nih apa? 이거 어머.
Nay bener lagi dora jangan mah. Ini ada dah dora kecil lepas. Asli. Này cái đi bà. Ombrai lagi kan, lagi Mita dalam orang kan.
di tiang gura lang kan nak ke? Dapat lah. Hurau kan nak? Tak nang je. Halo logofor, namaste, खुलुमबाय आंनि गुबुन मोनसे वीडियो फिर नोंथांमोनखौ गोसो गोथारै बरायनो लोगोफोर आज फिर से गांव के शादी में जा रहे हैं दोस्तों तो यही शेयर करूंगी मैं लोगोफोर दिनै गामियाव हाबा आरो बिबोनां जायो इनि थांनायनि लोगोफोर इखौनो मा दिन्थिलांनो हायो आं नोंथांमोननो दिन्थिलांगोन ओमफ्राय ने सिम्पल रेडि जाबाय आरो बिदिनो थांगोन आङो ओमफ्राय गथ'फोराबो रेडि जाखाबाय लोगोफोर बिदिब्ला नायलांदो नोंथांमोननो मा दिन्थिलांनो हायो आङो इखौ दिन्थिलांगोन हाबा जाग्रा बाजाया दानसो थांहांदों इयावनो बाजायो नामा आबाव हाबाव थाङाखै थांना फैबाय दे ओमफ्राय लोगोफोर नैबे दिनै समबारनि भिडिअ आरो मैया सानडे मैया देवबारमोन इयाव हाबाखौ दानना दोनबाय ओमफ्राय हर जानायखाय थांदि आङो इमान गोजान खामानि गामिबाबो गोजानथार नैया गामिबा फैयै आरो दुब्लि बारबावनोसो नांगौ लोगोफोर दा दुब्लिथिं थांदों आरो दा दुब्लिया गोरान जाबाय नालाय ओमफ्राय मैया हराव रावबो फैदो लोगोफोर गोजान हाबाखौ दिन्थिदिया डाइरेक्ट जानो फैबाय आरो दिनै फैनाखै लोगोफोरनिया दालि अमा बेदर सालाद निरामिस भाजा आलु बिन्स बायदि आरो फिसा गासिनो ओमफ्राय डाइरेक्ट ज'नो जाखाबाय लोगोफोर गामिनि आन्था नालाय ओमफ्राय दा ज' जाखाबाय आरो जों फैनाखै दा फैनाखै ओंखाम जाखांबाय लोगोफोर दानि फैनांगौ Let's go.